दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'नि मेगनाव मोदै। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्दायनि गेवलां मेलाव दिफेन बर'आ बाहागो लानानै बिबुंथि होबाय थानाय समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'नि मेगननिफ्राय मोदै गदों। बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ हारिनि थाखाय सानैसो सुबुङा खामानि मावाखै होननानै बेले बेजे खालामबोबाय थादों। हारिनि थाखाय बेले बेजे नेवसिनानैब्लाबो खामानि मावलांगोन होनना बिबुंथि लाबाय थानाय समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'नि मेगनाव मोदै बोहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। हारिनि थाखायनो खामानि मावनो ओंखारबोदों, हारिनि थाखायनो मोजां खामानि मावलांगोन। गुबुन एकर्डखौ दारिखमा नायनानै इमप्लिमेन्ट खालामनो हायोब्ला बर' एकर्डआ दारिखमानि अनगायै माबाफोर थालांदोंब्ला बेखौबो भारत सरकार आरो आसाम सरकारा इमप्लिमेन्ट खालामनानै होनांगोन। दारिखमानि अनगायै माबाफोर थालांदोंब्ला बैफोरखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा इमप्लिमेन्ट खालामाबालानो बारग'नो हानाय नङा आरो बारग'नो हायैनि थाखाय रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेफाजाब होबाय थागोन होननानै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्दायनि गेवलां मेलाव दिफेन बर'आ बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। आरो जोंनि नाजानायाव मालाबाबो जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय भुल बुजाबुजि जालायनांगौ जेबो बाथ्रा गैया। दा बेखायनो स्पष्ट बाथ्राया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन, साथिखान गामिया इमिडिएटलि कमप्लिट जानांगौ आरो एनादार 400, 500, 600 जिखिनि गामि दङ बे गामि सोनायनि बाथ्राया स्पष्ट भाबै क्लियार जानांगौ आरो मोनसे रड मेप खालामनांगौ। अमित शाह बिथाङा बुंदोंमोन 2024 जानो आरो सानसे बाखि दंबावो गाबोन। आल्फा एकर्डखौ दारिखमा इमप्लिमेन्ट खालामगोन होनना बुंदोंब्ला बर' एकर्डआ दारिखमानि बादै माबा माबि दंबावोबा बेखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन। बेनिफ्राय बिथांमोना बारग'नो हाया आरो बारग'नो हायैनि थाखाय रायजो राजाया थिग थानांगोन। रायजो राजाया एबसुखौ मदद होनांगोन, खारन मोनसे खालामनानै होदों। बिनि एडमिनिस्ट्रेसना माबायदि जागोन प्रमद बर' बिथांखौ जोङो खावलायनाय जादों। 39टा डिपार्टमेन्ट दङ बिटिआरआव, बे डिपार्टमेन्टफोरनि डेभेलपमेन्टनि जिखिनि एक्टिभिटि नोंथांमोननि ओनसोलाव जानांगौ बिनि थाखाय बाजेट प्लेनिं प्रप'जेला थांनांगौ। आरो दिनै आं बे जायगानिफ्राय खावलायगोन, जेब्लासिम समष्टिया आबुं महर मोना 39निफ्राय 42 जागोन, जोंनिया मोनथाम साबजेक्ट बारायगोन। भारतनि संबिधान संशोधन खालामनांगौ एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव 30 नभेम्बराव दङ। नंगौ दङमोन। मोनसे समाव सरकारखौ सिगिनो जोंनि मानसिखौ बुगुं बुसि बुथार बुसि खालामनो थाखाय जोंबो आफाद दादों आरो भियेटनामावबो दावहा जादों, किउबायावबो रिभलिउसन जादों, फ्रान्स रासिया रिभलिउसन जादों, बर'फोरनियावबो रिभलिउसन जादों। आरो बे रिभलिउसनजों बर' हारिया भारत सरकारखौ सिगिनो हायाखै नङा, हादों, किन्तु सिगिनानै राइट टाइमाव बुजाबुजि खालायोबा लाबा बारा जायो। आरो बे बाथ्राखौनो मैयानि एकर्डआव बारे बारे बुंदों। जाय समाव आल्फाया शक्तिशालीमोन बे समावनो एकर्ड खालामनांगौमोन, जि समाव एनडिपिआ शक्तिशालीमोन बे समाव एकर्ड खालामनो हानायबा जों बांसिन मोनबावगौमोन, कि जाने जों थुब्लाखौनो मोनगौमोन। दुलाराय बर' फरायसा आफादाबो थुब्लाखौनो मोनगौमोन, बर' हारिया स्रां जागौमोन थारमाने। किन्तु बाथ्राया जाहैबाय जों जेला दुर्बल जायो बे समावसो जोङो बे बाथ्राफोरखौ सानो। बे थांनाय बाथ्राफोरखौ बारा रायखांनांगौनि प्रयोजन दं होननानै आं सानाखै। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव